आसामनि नगाव जिल्लायाव थानाय कासुआ पुलिस स्टेशननि नैथि सब इन्सपेक्टर आनुप काटाकिया घुस लानायनि दायाव हमजादों। आनुप काटाकिया 4000 घुस लानायनि दायाव एन्टि कारापसननि भिजिलेन्सनि डाइरेक्टरेटजों हमजायो। आनुप काटाकिया मैया थांनाय 3 सेप्तेम्बर 2022 अक्ट'नि मोनाबिलिनि 7 रिंगायाव कासुआ पुलिस स्टेशनाव 4000 घुस लानायनि थाखाय आसामनि एन्टि कारापसननि भिजिलेन्सनि डाइरेक्टरेटजों हमजायो। सब इन्सपेक्टर आनुप काटाकिया आर'जलाइ गथायफैनाय सुबुंनिफ्राय 5000 रां बिख्ल'दोंमोन, नाथाय आर'जलाइ गथायगिरिनि खमायनायाव गनायना 4000 घुस लादोंमोन। जायनि खौरांखौ आसामनि एन्टि कारापसन हानजाया मिथिनानै सिग्रोमहैदोंमोन आरो गोथां आखायावनो आनुप काटाकिखौ हमनो हादोंमोन। एन्टि कारापसननि भिजिलेन्सनि डाइरेक्टरेटखौ नुनानै सब इन्सपेक्टर आनुप काटाकिया आर'जलाइ गथायफैनाय सुबुंनिफ्राय बिख्ल'ना लानाय रांखौ आन्दोआव गारहरदोंमोन। जायखौ नुनानै एन्टि कारापसननि भिजिलेन्सनि डाइरेक्टरेट बिथाङा जायगायावनो हमनो हायो। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।